Muslim ke hai bagi ne ar sitei borong ni dormo liya borong ni Muslim liya ba bukung bara tumpai bara tamu ini halo belai nam kumani bai orang video media soro bai cingoro tini jama dia hoda nengui ma asok lekha sembus kamu kaisa kotor ma kita rally जों संसालायनाय सिनि गुमती डिस्ट्रिक्टनि उदयपुर सहराव आरो निबो जों थांनाय बांलादेशआव सिनि जनजातिनि ऊपर जेबाबे आक्रमण अत्याचार बुथारजाक दमनि बनि एगेन्स्ट जों रेडि खालिनाय दाबो सिनि जमातिया हदा अपराध अनुना विप्र जमातिया सार हो kisah kok sana. Harus ini media ba खबर थुमनाय रावबाय kisah kok सालायनो kok kahasi थांनाय 1.5 मास 2 मास रंगुई बांग्लादेश जोंनि इन्डियानि बायदि बर'बो फानो Sini baru bukung bara aro bosobas khai tu te Hindu dharma tong Muslim desh pan aro kubangma 1,30,000 hai Hindu dharma tong oi 1 কোটি 30 লক্ষ hai tu ke aro tasing जोंनि सालायमा आरो सामा हायसिनि बाबो रेभिसन प्रेसिडेन्ट सामा हाय मुस्लिम बाय मुस्लिम बुथालाय तंमानि माया ग्रै गरंगे बा खासाम कं जों हायनिया थामसि कुतुं बनो हनसि कबर बाय थामसि कुतुं रेहाय खायमिया जज खायमिया मुस्लिम के हाय हायनि बगैने आर सितै बरंनि धर्म लिया बरंनि Muslim liya ba bukung bara kumthai bara tamu Hindu dharma tamu bono pharoi khebro sato pito ba nau horo ha buthal ha ba ottasar khaina ha bono जों oro tongtoi India desh tongtoi Tripura tongtoi जों ba nai cholliya ba sini bukhago tongni yangdui Boni, baru ni je cost omai tu mana, jeng khadu mani misil, kau Bangla bayi ke ba protibat misil, jeng khadu mani misil nokhalai ni, tini jomai te hoda ngai, atro tamu ya ni pansai songbai, te tini jomai te hoda ni, sam caronai tangnai, jomai te hoda ni, executive body songbai asok lagi, tini salai kha. Beskang फाइनाय 4 तारिख अक्ट'बराव जों उदयपुर टाउनाव जों खादुमानि मिसिल जमायते हदा गै थांनाय आरो जोंनो लगेर संनाय तंनाय बा विश्व हिन्दु परिषदनि गै सामु खायनाय र सारा बायरेनि फायाफानो त्रिपुराव तंनाय विश्व हिन्दु परिषदनि सदस्यर जोंनो लगेर संनाय जोंनो सुबानाय जों जमायतेयाबो आरो सामिलङै दिनै जतथु पारे जों प्राय दिनै तारिखेथ' दङ 2000 मतो भरक कारेगै जों आरो उदयपुर टाउनाव खादुमानि मिसिल खालिनाय ताबो जों सालाय दङ दा ओमफ्राय जतनो बा मयालनि पांसाय रक जगिरि रक जतनो साजालायै गसेलायै जों कक जाबलाय नाखा ओमफ्राय गोबै थांलायसिना दाउ मयाल प्रसा खाय दंगते याफाबो सालनै समय दंख बुनु जत मयाल दा प्रसा खाय दंगो आसों कक आसों साबिनो जतनो हाय जतनो फायबाय जादिनि कब मुंनारे गै दा जों सालाय दंमोन जत खोनानाय दाखौ बुखौते साजो बा हानो फायं जत खोनानाय जमायतेयाबो दंगो बा बोरै बदल छात्र बदल ते बाबा गरिया मिशन ते वर्किंग कमिटी
pasai bodol moyan ni tangmo thabodol jottono kobogoi ang gesek saklaini tinini usung salaino kono oro muthakjaka jottono hambat